हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दङ दा फंबाय बिनानावमोन थाखाय फाइनाली लेटेस्ट आपडेट लाबोबाय अग्निवीर स्कीमनि आन्डाराव बे जाबाय इन्डियान नेवी दा इन्डियान नेवीआव साख्रि ओंखारबाय आरो नोंथांमोना हिनजावफोर हौवाफोर गासैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन जायफ्रा एलिजिबल जायो दा बेखायनो जों अफिशियेल साइडआव फैयोब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन इन्डियान नेवीआव आरो बेयावनो फैनानै नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो दायो एप्लाइ जाथ'वाखै लोगोफोर रेजिस्टारा जाबाय थायो नाथाय एप्लाइआ नोंथांमोननिया 25 जुलाइनिफ्राय 30 आवनो जागोन आरो लोगोसे only 5 days मोनदों 25 निफ्राय 30 जुलाइनि गेजेरावनो अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन जायफ्रा 10 पास जादों एचएस पास जादों बे एप्लाइ अनलाइन मोनसे मोनदोंना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो अनलाइन खालामनो हायोमोन आरो दा बेखौ दोनथ'नानै जोङो नायनोसै नटिफिकेसन बेनिफ्राय जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोना बयबो नायनानै अनलाइनखौ खालामनो हायो आरो मबाइलाव नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन दा बिदिब्ला एसेबो गोबाव खालामा जों नायनोसै डाइरेक्ट अफिशियेल नटिफिकेसन दा लोगोफोर नटिफिकेसना मोननै बे जाबाय एमआर बे इन्डियान नेभियावनो दङ स' नोंथांमोना हिनजावफोर हौवाफोर गासैबो अनलाइन खालामनो हायो बेयावनो दा बे जाबाय 10 पास लेभेलनि आरो बेयाव सिम्पल 10 पासआनो खालामनो हागोन बेयाव जेबो डिप्ल'मा नाङा एन्ड पार्सेन्ट नाङा दा बैसो होनाय लोगो लोगो नोंथांमोननि बैसोआ डिसेम्बर 1 1999 निफ्राय 31 मे 2005 नि गेजेराव नोङो जोनोम जानाय जानांगोन होमबासो बे इन्डियान नेभियाव एप्लाइ खालामनो हागोन आरो अफिसियेल साइटआ जाबाय www.joinindiannavy.gov.in बेयाव फैनानै जायफ्रा आनमेरिड नोंथांमोनासो बेयाव अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन मेरिटआ बेयाव हानाय नङा आरो बेनो जाबाय अग्निवीर स्किमखौथ' मिथिखायो नोंथांमोना 4 इयार्स होननानै बेयावनो सेम प्रसेस आरो नोंथांमोननि सेलारिया जोबोर मोजां आरो नोंथांमोना लाइफ इन्सुरेन्स दङ स' नोंथांमोनाहाय जायफ्रा एलिजिबल जायो बेयावनो अनलाइन खालामनो हासिगोन भेकेन्सि होनाय लोगो लोगो बेयाव भेकेन्सिखौ नुनो मोनदों 200 आरो बेनिफ्राय बेनि गेजेरावनो 40 दङ फिमेलाव दा नै नायदो बेयाव माखासे दङ सेलारि थ' नोंथांमोना बेखौ नायना लादो दा बेनोसै आरो बेयाव 10 पासआनो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन बे अफिशियेल नटिफिकेसनावहाय नोंथांमोना नुनो मोनदों जास्ट 10 पास बानो बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दा फार्स्टआव रिटेन एग्जाम जायो दे फार्स्टआव रिटेन एग्जाम जायो सेलेक्शन प्रसेस नायोब्ला फार्स्टआव रिटेन एग्जाम जागोन बेनिफ्राय जायफ्रा रिटेन एग्जामावहाय काट अफ थांगोन अब्ला नोंथांमोना जास्ट 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा 6 मिनिट 30 सेकेन्डआव आरो हिनजावफ्रा नोंथांमोना 8 मिनिटआव खारनांगोन 1.6 किल'मिटार खारथारनांगोन आरो बेनिफ्राय माखासे नोंथांमोना उटक बाइटक होननाय दङ पुशआप्स दङ आरो बेन्ड नि सिटआप्स दङ थ' नोंथांमोना बेखौहाय नुनो मोनदों स्क्रिनावहाय दा बेबादि प्रसेसआव आरो बेनिफ्राय जेब्ला नोङो रानिं पास जागोन अब्ला लास्टआव मा थायो बे जाबाय मेडिकेल टेस्ट थागोन आरो मेडिकेल टेस्ट थानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रिया जाना फैसिगोन एज ए इन्डियान नेभि आन्डार टिअडि रिलियाव स' नोंथांमोना बेयाव मोननो हासिगोन 4 इयार्स आरो नोंथांमोननि हाइटआ मिनिमाम 157 हौवाफोरा एन्ड नोंथांमोना हिनजावफ्रा मिनिमाम 152 सेन्टिमिटार बेनिफ्राय चेस्टआ नोंथांमोनाथ' मिथिखायो जेरै हमना ला 76 गाहाम थानांगोन दा हिनजावफोरखौ नाङा बेनो आरो लोगोफोर बे जाबाय माखासे इन्डियान नेभिनि आन्डारावहाय आरो एप्लाइआ 25 जुलाइनिफ्राय जागोन 30 सिम जागोन दा नोंथांमोना बेखौ नायना लाखादो थ' बेनिफ्राय जों नेक्स्ट नटिफिकेसन नायबावनोसै जेरावनोखि आरो बांसिन भेकेन्सि दङ बे जाबाय 10 पास लेभेलनिमोन दानिया जों नायनोसै फैदो एचएस लेभेलनिखौहाय स' दानिया जों फैबाय बेयाव भेकेन्सिया बारा 2800 दङ बेनिफ्राय 560 फिमेल दङ बेनि गेजेरावनो दा बे जाबाय एचएस पास लेभेलनि बेयाव नोंथांमोननि फरायनाया एचएस पास खालामनांगोन आरो मेथ्स आरो फिजिक्स थाथारनांगोन बेनिफ्राय मोनसे साबजेक्ट थाबावनांगन बेनो जाबाय केमिस्ट्रि बाय'ल'जि कम्पिउटार साइन्स नोंथांमोना एटलिस्ट बेनिफ्राय मोनसे साबजेक्ट थानांगोन आरो बेनि बैसोआ जाबाय 1 नभेम्बर 1990 निफ्राय लानानै 30 एप्रिल 2005 नि गेजेराव नोङो जोनोम जानाय जानांगोन आरो बेयावबो नोंथांमोना अनलि आनमेरिड मेल फिमेलाल' नोंथांमोना बेयाव अनलाइन खालामनो हागोन फंबाय बिनानावमोनाहाय दा गासैबो सिस्टेमा सेमानो दङ जेरै फार्स्टआव एग्जाम जागोन बेनिफ्राय रानिं जागोन मेडिकेल टेस्ट जागोन बेखिनियानोमोन आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे सेलेक्शन प्रसेसखौथ' मिथिखाबाय बेनिफ्राय सेलारियाबो सेमानो दङ 4 इयार्स साख्रि मावनो मोनगोन दा बेनोमोन आरो नोंथांमोना होनाय साबजेक्ट गैयाब्ला बेयाव नोंथांमोना अनलाइन खालामनो हानाय नङा दे आरो बेनो लोगोफोर आं आसा खालाम नोंथांमोना जेब्ला एप्लाइ प्रसेस फैगोन नोंथांमोना भिडिअ नायबानो जाबाय मबाइलावनो खालामनो हागोन दा बेनोसैमोन इन्डियान नेभिनि नोंथांमोननि थाखाय फाइनालि फैबाय 10 पास लेभेल एन्ड एचएस पास लेभेलाव जायफ्रा एचएस पास लेभेलाव एलिजिबल जायासै 10 पास लेभेलाव खालामनो हागोन जेबो नङा 10 पास लेभेलाव अनलाइन खालामदो आरो एग्जामखौ मोजां होदो एग्जाम होनो थाखाय मोजां फरायनांगोन नोंथांमोना मोजां फरायनांगोन मोजां फरायबासो पास खालामनो हागोन आरो इन्डियान नेभियाव साख्रि मोनोबा जोबोर मोजां नोंथांमोना इन्डियान नेभि हिसाबै मावनो हागोन 4 इयार्स आरो जेब्ला 4 इयार्स साख्रि मावखांगोन आरो लोगोसे न'आव फैगोन अब्ला नोंथांमोना आसाम पुलिस एबा एसएससि आव साख्रि होनना बुंखानाय जेला दा नोंथांमोननि थाखाय मोजां स्कप दा बेखौ नोंथांमोना नागारनाङा जायफ्रा एलिजिबल जाबाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन